UPPL आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय BPF आव 200निबो बारा सोद्रोमाफोरा जयनिं जाफैयो। ल'कसभा बिसायख'थिया गेजेराव गोबां सान दंबावोब्लाबो नाथाय बे समाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि दोलोआव सोद्रोमा थिसनना लानायखौ मुखुब नुनो मोननाय जादों। बेबादिनो दिनैबो 14 नं चिरां दुवार बियाफ्रि सिङाव थानाय खुंग्रि गुदि BPFनि बानजायनायाव खुंग्रिनि गेवलां फोथाराव मोनसे जयनिं हाबाफारि लानाय जायो, जेराव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 200निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा BTCनि बारग'लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि, जिसया समफ्रामि, BPF लाइमोन गांखंनि नेहाथारि कास्टम बसुमतारिनि नुजाथिनायाव BPF दोलोआव जयनिं जाफैयो। गोबां मानसिफ्रा जयेन जादों। ओरैनो बेसेबांसो सुबुंफोरा जयेन जादों आरो बबे बबे दोलोनिफ्राय जयेन जादों? BPFआव UPPL दोलो आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जेब्लाबो जागासिनो दङ। जोंनि खुंग्रिं एलेका आरो लाइमुथि, आस्राबारि आरो सारियानि, बेनिफ्राय सेलेखा बाजार बे ओनसोलनिफ्राय 150नि एसे बारा मानसिफ्रा भटार्समोन बिसोरो BPFआव जयेन जादों। सार, मैयासो प्रमद बर' बिथाङा बुंदों जे माने थांनाय BPFनि मानसिफोरा होनाय जे साख्रि, बै साख्रिफ्रा दाबो गभर्नमेन्ट जायाखै होननानै बुंबाय मैया। गभर्नमेन्ट जायाखैब्ला बेखौ गभर्नमेन्ट खालामनांगोन। होमबालाय बे प्रफेसारफोरनि साख्रिया जायाखै होनदां, मास्टारफोरनि साख्रिया जायाखै होनदां, PWD बे डक्टरफोर नार्सफोरनि साख्रिया जायाखै होनदां। माखासे दङ। गेस्ट हाउसआव जेब्ला गोदान गोदान गेस्ट हाउस बानायबाय, बाहाय खामानि मावनो थाखाय जोङो माखासे सोदों आरो लासैनो जोङो बेफोरखौ रेगुलाराइज खालामनायनि बेबस्था जागोन होननानै जों खालामलांदों। जोंनि BTC सेक्रेटारियेट आरो खाथियाव जि ग्रिन फिल्ड बानायनाय जादों, बे हा बिगुमाफोरनो जोंहा मोनसे कमिटमेन्ट होदोंमोन, एटलिस्ट न'खराव सोरबा सासेब्लाबो साख्रि मोननांगोन आरो बे हिसाबै जोङो सोनानै होदोंमोन। बिसोरनि साख्रिया जानांगौ पर्यायावनो बिसिनि गभर्नमेन्ट फैदों UPPLनि। दा बेफोरखौबो बिथांमोना नेग्लेक्ट खालामना होदों, बिराद सेक्रिफाइस खालामदों, जायनि थाखाय BTC सेक्रेटारियेटखौ जोङो बिथांमोननि हायावनो जों लुनांदों। दिनै बिथांमोनहा UPPLनि नेताफ्रा प्राइम मिनिस्टार फैब्लाबो बेयावनो हेलिपेड बानायाखै होनबा बिथांमोननि साख्रिखौ मानो दाबो बानायनाय? प्रमद बर' बिथाङा माने थांनाय 17 बोसोर BPF फाब मावलांनायखौ UPPLआ माने सुस्रांगासिनो दं होननानै बुंबाय। बे 17 बोसोरनि UPPLफ्रा बिथांमोनखौ 17 बोसोर होननानै बुङो जों दा। 17 बोसोर BPFआलायनो 17 बोसोर जेबो मावाखै जेबो मावाखै। जोंलाय माब्ला 17 बोसोर सानदों? 2005निफ्राय इलेक्सन जायाखै। दा जों मावदों मावाखै रायजो राजायाथ' प्रमान होगोन। दा गावसोरो मा मावखो? जों जेबो मावाखै। हमनानै ला जों जेबो मावाखै, बिथांमोनहा मा मावखो? मोनसे मोजां खामानि जानाय बिथांमोना खोन्थानाय। नोङो डिपार्टमेन्ट 40टा डिपार्टमेन्टखौ लांजाबाय, बेखौथ' जों मिथिबायना। जाबाय सासेबो साख्रि होनो हायाखैनो, राजाफ्रा बयबो मिथिजोबाखै। नंगौना नङा? BTCआव रेभिनिउ कालेक्सन खालामनो हालानो फरेस्टनि हानि मा होनो क्रासारनि, अन्थाइनि, बालानि, दंफांनि फैसाखौ गासिबो आसाम गभर्नमेन्टआसो लांजोब्बायनो, बेखौनो जों खोनायाखै। दा आरो BTCआव जेसेबां साख्रियालफोर दङ, बेनि बेथनखौ BTCआनो बेथनखौ होयो। बे खमथाया BTCजों दं। रिसेन्टलि एक सप्ताहबो जायाखै, दा मोनसे नटिफिकेसन फैदों। बे नटिफिकेसनखौ जुदि भुलक्रमे प्रमद बर'आ मानिनानै लाबायब्ला, अब्ला BTCनि साख्रिफोरखौ बेथन होनो खमथायाबो हयथ' जोबनो हासिगौ। सार, मोनसे खोथा, BPF दोलोआवहाय BPFफ्रा माने गथ' गोरलैफोरखौसोहाय BPFआव जयेन जाहोगासिनो दंमोन आरो सैथो। बाथौ खेरायनानै जोबोद मोजां। बिथांमोना जुदि बुंदोंब्ला गावसिनि भटार्सफोर, गावसिनि नेताफ्रा जोंनाव जयेन जाफैनाया होमबालाय गथ' गोरलैफोरसो। इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टसफोर, कलेजनि स्टुडेन्टसफ्रा जोंनाव जयेन जाफैनाया होमबा गथ' गोरलैफोरसो। मोजां, बेखौ बेनि रिजाल्टखौ इलेक्सनाव नुगोन। गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा आइ आफादनि फंबाय गासैबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै नंगौ जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सुइदु समस्तिनि खुंग्रि
प्राइमारि अफिसाव दिनै मोनसे मेल खुंदों बे मेलानो जादों जाहैबाय जयनिं प्रग्राम दिनै बे जयनिं प्रग्रामाव गोबां बिदिनो ओरै लाइमुथि थिनालि आरो सारियालि आरो खजुबारि जायखिया बेफोरबायदि दाब दाब जायगानिफ्राय गोबां जायगानिफ्राय दिनै जयनिं जाफैदों दिनै बे जयनिंआवहाय बेल' मानसि जानाय नङामोन गोबां दंमोन खिन्थु माखासे दानि सोलिबाय थानाय रुलिं गभर्नमेन्ट सरकार बिथांमोननिफ्राय माखासे प्रब्लेम बाथ्रा खोनानायनि थाखाय दिनै बिथांमोना गिनानै बिथांमोना फैयाखै नाथाय बिथांमोना खोथा होदों जे जेब्लानाखि इलेक्सन जायो अब्ला जयनिं खालामनायाव माने जयनिंनि जि सोनाय आर'नाइ बे आर'नाइखौ सोस्लाबनो हानाय नङा होननानै बिथांमोना आंनो निउस होदों खोन्थादों बेनि थाखायनो बिथांमोनखौ जाय बिथांमोना आं दिनै फैनानै आरो बेयावहाय ब्लकनि बा प्राइमारिनि आन्दाराव जाय बिथांमोना दिनै जयनिं जाबाय बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो बिदिनो दाब दाब जायगायाव दिनै जोङो जयनिं खालामगासिनो दङ आरो जोंनि BPF दोलोआ दिनै जयनिं खालामगासिनो दङ दिनै आसरित दिनै रुलिं गभर्नमेन्ट थासेयावबो मानि थाखाय दिनै जिरायथ'नाय जे BPF दल बे BPF दलाव मानि थाखाय जयनिं जादों बेवहाय आरो सोंनांगौ आरो बुंनांगौनि जेबो बाथ्रा गैया दिनै आं बेखौनो खावलायदों जाय बिथांमोना पार्टिजों बा पार्टिखौ मोजां मोननानै बा सोरबा लिडारखौ मोजां मोननानै जुदि फैनो गोसो दंब्ला बिथांमोननि थाखाय अरायसम जोंनि दरजाया खुला आरो दिनै बिथांमोननि थाखाय जोंनि गोसोआ खुला दिनै आं बेखौनो बुंनो सानदों जाय बिथांमोना फैबाय बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो जाय बिथांमोना फैबावगोन बिथांमोना जोंजों जगाजग लानो हागोन आरो सारजों जगाजग लानो हागोन आरो दिनै आंनि आन्दाराव नैबे सुइद्य समस्थियाव 200 जन प्लास बै सासे सानै बारा बै सासे सानै खम बिदि जागोन आरो जाय बिथांमोना फैदों बिसोरो एकदमबारे इउपिपिएल गोथार बिथांमोनखौ मबाइलाव केमेरायाव नायबानो सिनायगोन इउपिपिएलनि ना BPFनि आरो दानि इउपिपिएल सरकारनि माखासे मानसिफ्रा बुंबाय थायोना BPFनि मानसिया BPFखौनो सोदों होननानै गतिके दिनै सुइद्य समस्थिनि मानसिफोर दिनै नायोब्ला आरो सोरबा लिडारफोर नायोबा नायनो हागोन बबे साइडनि मानसिफोर आरो बिथांमोना मानि थाखाय दिनै बेल' जादों बिथांमोननि माखासे खोथा दङ बे खोथाखौ आं दिनै बुंथ'ला नङाबा बिथांमोननि थाखाय प्रब्लेम जाहैगोन आरो बिथांमोना दिनै हरनि गेजेराव मा खामानि मावदों बे जयनिंआव फैनो नागिरनायाव बिथांमोननि माबाखौबो आं दिनै बुंला बुङोब्ला आरो दुखु मोनलायनाय जायो गतिके बिनि थाखायनो जाय बिथांमोना फैबाय आरो जाय बिथांमोना फैयाखै बिथांमोना उननि समायाव आंनो खोथा होदों आरो बिथांमोना आंनो लिस्टखौ हैगोन आरो बिथांमोना लिस्ट खालामगासिनो दङ दिनै नंगौ दिनै जि खामानिखौ दिनै जोंनि गभर्नमेन्ट सरकार बे सरकारा गोदो जेब्लानाखि सरकार दायाखैमोन बिटिआर सरकार बे समाव गोबां बाथ्राखौ बिथांमोना बुंदोंमोन दिनै बे बाथ्रा बुंनायनि गेजेरजों दिनै बिथांमोना गोबां खामानिखौ जि लाइमोनफोरनि थाखाय मा मावनो नागिरदोंमोन बिमा माहारिनि थाखाय मा मावनो नागिरदोंमोन दिनै जातिनि थाखाय मा मावनो नागिरदोंमोन दिनै बे खामानिखौ बिथांमोना स्पष्ट दिनै खामानिखौ मावनानै दिन्थिनो हायाखै बिनि थाखायनो जोंनि माखासे लाइमोनफोराबोथ' दिनै साननो हानाय गोहो दंसै दिनै साननो हानाय गियान दंसै दिनै गावनि लाइफखौ दालांनो थाखाय गावनि लामायाव थाबायनो थाखाय गावबागाव मोनसे थांखि थायो दिनै जाय बिथांमोना लाइमोन जोहोलाव आरो सिख्लाफोरा दिनै जोंनि BPF दोलोआव फैदों आरो फैबावगोन आरो फैनो सानदों बिथांमोनखौ बेखौनो आङो सासे लाइमोन यां जेनेरेसन लेभेलनि हिसाबै आङो बेखौनो साजेसन हरनो सानदों रायजो राजा जोंनि इयुथ्स आरो जोहोलाव सिख्लाफोरखौ दिनै फै जोङो ज' आवगायनो मानो होननानै बुङोब्ला आंबो सासे लाइमोन आंबो सासे यां जेनेरेसन लेभेलनि मानसि दिनै जोङो माखासे बोराय बुरै बोरायफोरनि आन्दाराव जों मानो थाबाय थानो जोंहाबो मोनसे पावार खालामनांगोन जोङो लाइमोनफ्रा दिनै जोङो मोनसे खामानियाव जों थाबायनो थाखाय जोंनि थांखि आरो चेलेन्ज होनाया दिनै जोंनि गेजेराव थानांगौ दिनै बेनि थाखायनो आं लाइमोनफोरखौ खावलायदों आरो फैगोन आरो आंजों हेफाजाब लागोन बा आंजों जगाजग लागोन होननानै आं दिनै बिथांमोनखौ आङो नेनानै दङ आरो बिथांमोननि थाखाय आङो गोबां खामानि मावनांगौ आरो मावलांनांगौ दिनै जोंहा खामानि दङ आरो जों लाइमोनफोरखौ माबे लामाजों दैथायलांनांगौ आरो मा मावलांनांगौ लाइमोनफ्रा मानि थाखाय मा गांनाय दङ मा उखैनाय दं मा मावनो लुबैयो बबेयाव मा खालामहैनो लुबैयो
बबेयाव मा थांखियाव थाङोब्ला बबेसिम सहैब्ला बबेसिम मा जाहैगोन बेखौ जों आङो सानखांनो हायो बा आं साननो थाखाय आंहा गियान दङ बिनि थाखायनो आङो गोबां लाइमोनफोरखौ आं बेखौनो खावलायदों फै जों ज' ओंखारनि दिनै जोंनि लाइमोनफोरनि गांनाय उखैनायखौ दिनै जोंनि बोराइसा लिडारआ दिनै बिसोरो दिनै जेबो मिथिया दिनै साप'ज एगजामपोल दिनै आं फुटबल गेम जोनो मोजां मोनो दिनै जोंनि सोरबा लिडारा दिनै फुटबल गेमखौ दिनै मोजां मोना सोरबा बबेबा क्लाबाव थानानै बबेबा क्लाबाव जुदि फुटबल गेम दङ होनना बुङोब्ला सासे आलासि महरै लिंहरोबा बिथाङा आंनाव अबेबा प्रग्राम दं आं बिदि जाबाय होननानै बिदि खोथा बुङो दिनै आं सासे यां जेनेरेसन लेभेलनि हिसाबै इयुथ्स हिसाबै दिनै आङो फुटबल गेमखौ आं मोजां मोनो आं स्पर्ट्सखौ मोजां मोनो जेरावखि लिंहरा मानो आं दिनै स्पर्ट्सआव थाङो दिनै बेफोरबायदि स्पर्ट्स गेम होननाय दिनै माबा मोनसे दिनै जोंनि लाइमोनफोरनि खामानि मावनायखौ दिनै आं मिथियो दिनै जोंनि माखासे बोराइसा लिडारफ्रा दिनै मिथिया जानो हागौ खिन्थु थायो खिन्थु बहुद खम बिनि थाखाय जोंनि माखासे लाइमोनफोरखौ आं बेखौनो खावलायदों जोंनि लामा हान्थिनायाव जोंनि लामा थाबायनायावहाय गासैबो मानसि जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे जोंजों ज' जायो आरो आंनि खोनानायाव निसिमायाव 280 जन इयुथ्सफ्रा दिनै जमा जागासिनो दं बिथांमोना आंजों फैगोन आरो बिथांमोननि थाखाय जेब्लानाखि जोङो 2025आव सरकार दागोन बे समाव जोङो इयुथ्सनि थाखाय जों माबायदि खामानि मावो आरो मावनो रोङाब्ला आंखौ बुं आं दिनै इयुथ्सनि सासे दैदेनगिरि जानानै दिनै आङो बेखौ आं दिथा होदों बा आङो रायजो राजानो आङो दिनै फोरमायदों बिनि थाखायनो आङो जोंनि इयुथ्सखौ बेखौनो खावलायबाय सोरबा जुदि आंनि जगाजग आरो आंजों ओंखारफानो आरो जोंनो स्ट्रङै भाबै जों खामानि मावलांनो गोसो दंब्ला आंजों जगाजग लानो थाखाय आं खावलायो आं माने बे जिसा सुमफ्रामारि सारनि थाखाय जों जयनिं जाफैदों बेयाव जों सिगां इउपिपिनिफ्राय ओमफ्राय जोंखौ बिराद गोबाव इलेक्सन समाव इन्सट्रुमेन्टफोर बायदि बाहायदों बिसोरो जोंनि थाखाय दा जेबो मोनसेबो खामानि मोजां मावाखै बेनि थाखाय जों इउपिपिनिफ्राय बे बिपिएफ दोलोआव फैदों आरो सार सुमफ्रामारिया जोंनि थाखाय मोजां खामानि मावफैयो नालाय जों गैजायैफोरनि थाखाय जों बेनि थाखायनो फैदों आरोखि बिपिएफआ उननि समाव देरहानानै जोंनि एरियायाव मोजां खामानि मावो जों बेखौनो लुबैदों आरो